हायनो हाय कमाखा पद्म देबरमा मुंगै हाते बारसा हायकेबा साप्ता कायसा काखा नकनि अंखरै थांमानि बरजुं नगर PS बाय खबजा रानी बाजार आमचाइनि नुखुंनि बरग रक बेलायनो आमां चिमां चालायजाक काबलाय कगलाय खलायनो अ कमानाय पद्म देबरमानो रुतुगलायमानि फियाबा 24 जून तालनि फार्स्ट सालनि सालो खरकचा कक्टमा थुमनाय त्रिपुरी खरांनि कमलकान्ति त्रिपुरा नगै तेलेमुरा PS नि थानि याफारि रुइख्या फियाबा आबनि लगे लगेनो तेलेमुरा नि नायमोथां रकबो नुखुंनि हिक साजला नुखुंनि बरक रकनो याफारि रेखा नै कक्टमानि बिसिंतै साविमानखा आबहाय खेनो पाइथागो अकक साविनो कक्टमनाय रकनो हामबाय याफारखा या ना दे या नों बर' फाइमानि ताम खायनि फाइमानि ताम ने फाइमानि नों बर' फाइमानि यो नों नोक नि दफाय ताम खायनि फाइमानि हायके नों न'राव साइ दफाय हा नि नोक नि बर' मा जायगा देनो न नि गामिले बर'बा हा दक्षिण ताम पारा पारा नि मुं तामो nin para mung tamo nin para mung dini bu mung khai podo hori de broma oh podo de broma